मबाइलाव नायलाय आबै भिडिअ बानायगासिनो आं मा खबर बोरै सिनायगौ होनबालाय नुहुराखै ने बहा थांगोन दा नोङो बहा थांगोन आङो माबा क'क्राझार गारि थांनानै दतमानि गारि गाखोहैनांगौ सालानि बाथाबारि खालांनांगौ आंहा गारिया थांबाय ओमफ्राय लाब्रा भटआव फिसाजोनियाव आलासि जाफैदों औ I love you I love you मैया फैदों मैया फैदोंमोन हरथारै माथो जाहोखो नोंजा मादैयालाय जाबाय दाउ बिमा बिदै दैनाय जोगोनार गरथा ओमफ्राय दाउखौ एवबाय आलासि दंबावो माखासे एकदम सिदा ओंखारबाय होनदां मुला जरानि औ आंनि फिसा बेबो बोरैबा थागथि लोगो मोनलायलायबाय फिसौ सेंग्रा सानै लाबोदो नैबेलाय खै नाम्बारमोन फिसाजोआ फिसाजो खै नाम्बारमोन बियो नाम्बार अरे कहना क्या चाहते हो जेनेबा खैजोन दङ नोंना फिसाजोआ फिसाजो फिसाला गासै बेसेबां दङ न'आव आंहा न'आव न'आव बाथाबारियाव बाथाबारि लगायफारानि आं सारानि बाथाबारि लगायफारा साथा गोखाखै बारनांगौ ओमफ्राय मुला बिया जोंनि सोनाब जाबाय थांबाय दतमा गारिया आंहा खोरान खालामबाय गासै खैजोन दङ फिसाला फिसाजोआ फिसौला सानै सेंग्रा गोजा ओमफ्राय आं ओमफ्राय बिनि बिमा बे बिजामादैया गारि एक्सिडेन्ट जानानै थैलायबाय गोजासोमोन आब' आंहा फिसावा गैया नोंसोर बादि माने बिजामादै दं ओमफ्राय बोरायबो गैया गोजों बैसोगोनावनो थैदों बोराया सखा गुथिया बसिनानै मोजांबाबो हामाखै गामफ्रावबो हामाखै बे टाइफयडआनो बसिदों टाइफयडआनो गोजोनदों बारु बिखा बे माबा समफ्रा सेवजोबदों मा जानाय बे गारग्राफ्रा नुबायना साहस गोनांफ्रा नायबाय ना दाननानै बाव नुबाय खिथाबाय बे बिसमुरियावनो क'क्राझारनि गारिया गोदोबो थायोमोनहाय बेखौल' गाखोहोदो आब'आ दे जागोन दे बिसमुरियाव अट' गारियाव जिरायनानै थाबाय थादो ओमफ्राय क'क्राझार गारि फैबा गाखोना थांबाय बेयावलाय नों हारसिं बोरै थाबाय थानो हाया गसंबाय बिदिखौ नेनो बाराथ' दायजों क'क्राझारखौ दा आयदा बेयाव नेनो बारा दामिनाव गाखोबायबा आबैयालाय गोसथोलायना हाबा जानाय ना न'आव नायना हरदों दा बिदिनोसै गोसथोबाय बोराया जायाबाबो जानांगौ जाहैबाय गोसथोलायनाय नङाबानो जाखायाबा लाबाय थांनांबाय गथ'फोरखौथ' खैजोन खांखो नोङो गथ'फोरा गथ'आ खैजोन खांनाय आंना गासै हिनजाव गोजा साब्रै हौवा गैया हिनजाव गोजा साब्रै हिनजाव रावनिनो देरसिनखौ गोजा जादों बे गोजा जानाय जामादैया थैबाय होमबालाय फिसाजोजों दङ बेजों एक्सिडेन्ट जानानै थैदों बाथाबारि सारियायाव बेहा फैदों क'क्राझारनिफ्राय माबानिमोननो बियो सेंग्राया गसाइगावनिमोन
ओमफ्राय आंना बिजामादैया थांखुलायनाय दखानाव सारि आलि मोनहै नालाय बाथाबारि गामियाव मोनसे बे दखानाव मोनसे ओरैबायदियाव ओमफ्राय दखान बेसेबा गिदिर जायो जोंना थांखु लानानै फैनोसैमोन न'आव बिहा फैबाय लागायबाय आंना बिजामादैया दावबाय जौ बिमानि होननाय जायो आंबो खाफाल गैया फिसावा गैया नालाय बिजामादैखौ फिसावा खालामनानै जादोंमोन आं दा फिसाला सेंग्रा सानै दं आंबो रान्दिखा बोराया आरो सानजौबो रान्दि जाबाय होमबा मा जाखो जारलालै होमबा बहायनो गाखोनांगौ जाहैबाय आंहा नोंबो मोनजाजोबाखिसैना गैया आब' बिराद दुखु दाहा फैना जारला मा खालामबावनो गारिया बे बबेनि जाखो थांलाब फैलाब क'क्राझारनि मानसिमोनबा आंबो थांगोन थांनायालाय आं दैबारब्ला मोनो खोमा नायनोसै मोनोबा लामाफ्राव मोनगोन ना हा लामायाव मोनथारालै र' गारि लाखिनो क'क्राझारनि गारियाबा दंना गैया जाखो मोनो बेयावनो मोनखायो दे होमबालाय ना आबै औ बेयाव नेदो दसे औ